जोंनि खुरगुरि हिरापारा यंस्टार क्लाबनि गासैबो सेंग्रा सिख्लाफोरा जयै जों जमा जानानै थुबुर जानानै लोगो जाफानानै जों बे भेला न'खौ बानायनाय जादों। थांनाय बोसोरावबो जों बिदि साजायनानै बानायदोंमोन, एसे मडार्नाइज खालामदोंमोन आरो गामि ओनसोलनि खाथि खाला ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय जों जथेस्थ' सापर्ट मोनदों। बेनि थाखाय आं धन्यबाद होनो नागिरदों बिथांमोनखौ। बेनिफ्राय दायो जों नुबाय सेंग्रा सिख्लाफ्राथ' बिदि बानायदों। देग्लाय मा मा आइटेम लाखिदों बेजों लोगोसे? जों स्पेसियेलि जोंनि क्लाबनि उन्नयननि सार्थआव जों कुपन लटारि गेम जों लाखिदों। बेयाव स्पेसियेल एट्रेक्सन हिसाबै जों स्कुटि होनाय जादों, ओमफ्राय साइकेल, मबाइल, बाखि जेनेबा जानाय लोंनायनि जेनेबा थिंस थागोन, बेयाव गुड्स थागोन, बेखौ जों माबा खालामदों। ओमफ्राय जेनाखि जोंनि खुदिया गथ'फोर, उन्दै उन्दै फंबाय बिनानाव, बिथांमोननि थाखाय जों जेने खारनाय खारनायखौनो बेबायदि जों माने गेलेनाय लाखिदों आरो जेनेबा होननायाव आं बेखौनो बुंनो सानगोन, जाहाथे गासैनि जिउआव जाहाथे मोजां मोनसे साननाय फैयो, नाजानाय फैयो, बेखौ आं खावलायो। आरो बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जों खुरगुरि हिरापारा यंस्टार क्लाबनिफ्राय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय गासैनिबो जिउआव जाहाथे मोजां दिन फैयो, बेखौनो आं खावलायबाय।